नोंथांमोना निश्चय मिथिगौ जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सरकारा जे लाइमोनफोरखौ बायदि बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोबां हाबाफारि लादों आरो बिनिनो मोनसे गोनां हाबाफारि दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि ब्लक कमिटिफ्राव बा ब्लक कमिटिनि गेजेरजों दिनै मोनफा मोनफा समस्थियाव जेसेबांनाखि क्लाबफोर दङ बे क्लाबफोरनो क्रिकेट, भलिबल आरो केराम बर्ड बेखौ बे गेलेग्रा आइटेमफोरखौ राननानै होनाय जादों। आरो जोंनियाव बाव जमदर ब्लक हिसाबै गासै 40थासो क्लाबा बेवहाय दिनै नुजाफैदों आरो बिथांमोननो बे मख'नाय आइटेमफोरखौ मोनफा मोनफा हरनाय जादों। आरो जों मिजिंथिदों निश्चय जोंनि बे क्लाबाव जाय बिथांमोनहा गेलेगिरि दङ मोनफ्रोमबो जे गेलेग्रा आइटेम बे आइटेमफोरनि सायाव बिथांमोनहा मोजां गेलेनायनि अबिगथाफोर दङ जों नुदों। आरो बिसेसकरि भलिबल, क्रिकेट आथिखालाव रासिनै बे खेलाफ्रा जागासिनो दं फुटबलजों लोगोसेयै। दा बेनिखायनो बै गेलेनाय बिथिङाव जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा आरोबाव साबसिनथारै गेलेनो खाबु मोनसिनो बेनि थाखाय बेखौ हेफाजाब होनाय जादों। आरो फैबाय थानाय समाव आरोबाव गोनां गोनां माखासे क्लाबफोरखौ जों नायनानै आरोबाव जाहाथे जोङो फुटबलजों लोगोसे बायदि गेलेनायफोराव जाहाथे आवगायसिननो हायो बिनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा एबा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेवहाय जोबोद गोसो गोथारै लाइमोनफोरखौ गोजौ फारसे लांनो सिन्था खालायदों। दा दिनै जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो गासैबो जोंनि डिस्ट्रिक्टनि ब्लकनि प्राइमारि दैदेनगिरिफोर जयै थानानै जोङो क्लाबफोरनो बेखौ राननो मोननायखाय जोंबो गोजोननाय मोनदों। आरो इन फिउचाराव बे क्लाबफ्रा गावबा गाव क्लाबाव खालि गेलेनानै थानायल' नङा, बिथांमोना जोंनि स्टेट लेभेलाव जुदि सौहैनांगौब्ला निश्चय जोंनि बे क्लाबफोरनि लिग जे बादायलायनाय जायो बेफोराव बिथांमोना बादायनानै जोंनि साब डिभिजन लेभेल आरो डिस्ट्रिक्ट लेभेल बेखौ बारग'नानै स्टेटआव जाहाथे थांनो हायो। आरो लोगोसे स्टेटल' नङा जों नेसनेल लेभेलावबो जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां माखासे पार्टिसिपेन्टफोर आथिखालाव ओंखारबाय। दा बेबायदि जाहाथे गेलेगिरि नुजानो हायो जों बेखौ मिजिंथिदों आरो निश्चय बे जाफुंगोन बेखौ जों आसा खालायबाय। गेलेनायजों जे गावनि जिउ राहा दानो हायो बेखौ लानानै लाइमोनफोरखौ मावो बेखौ जोङो दा आथिखालाव बयबो मिथिगौ जे गेलेनाया खालि गेलेनानै थानायल' नङा, गेलेनायजों जोंनि लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाखौ दानो हायो। जों नुबाय गोबां मानसिफ्रा बेजों साखरिबो मोननो हाबाय। आरो जाय बिथांमोना साखरि लायाखै गोबां दामि दामि क्लाबफ्राव बिथांमोना इयारलि बिथांमोना सुक्ति जानानै फ्राय क्रर थाखा खामायनायखौबो जों नुनो मोनदों। गथिखे आथिखालाव जोङो फरायनायजों लोगोसे गेलेनाय जे क' कारिकुलाम एक्टिभिटिस होननानै बुङो बेखौबो लांफानांगौ आरो बेजों निश्चय गावबा गाव जिबनखौ दानो हायो। बेनिखायनो आं साफ्रोमखौबो खावलायबाय जोङो ओरैनो गावखौ गोनो गोथो बिदि दोनाजासे फरायनायजों लोगोसे जों गेलेनायावबो आवगायबोदों। पलिटिकेलनि सोंथि, गिबि मन्थ्रिया बुंदों सेप्तेम्बराव खुंफुंजागोन जोंनि बिटिसि इलेक्सन, बेखौ लानानै जुमदुवार ब्लकआव माबोरै साखाफारा जानांगौ? दा बिटिसि इलेक्सना बेयो माला जागोन निश्चय बाव इलेक्सन कमिसनारनिबो बाथ्रा फैगोन। थेवब्लाबो जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हयथ' बियो सेप्तेम्बर अक्ट'बरहालागै जाहैनो हागौ मोनसे इंगित होदों। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि इउपिपिएल दोलोआ जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जे बे दोलोआ सोलिगासिनो दङ। दा गथिखे जोङो आगोलनिफ्राय जों साखा-फारा जानानै दङ जे बिटिसि इलेक्सनाव जोङो बहाय गोग्गोम आरो गाहामैनो बा एबा गोख्रोङैनो जोङो बहाय पार्टिसिपेट खालायगोन एबा बाहागो लागोन। आरो जों मिजिंथिदों जों एबार फैबाय थानाय समाव गोबां आसनफोर देरहानानै जोंनि इउपिपिएल दोलोआ जोङो सरकार दानो हागोननि मोनसे मिजिङाव जों दङ। नाथायबा जोंनि गोजौनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेरैबायदि जायजों क'वालिसन सरकारजों सोलिनानै दङ हयथ' फैबाय थानाय समाव सोरजों एलायन्स जायो जाया बेखौ गासिबो जोंनि गोजौनि दैदेनगिरि बिथांमोना थि खालायगोन। नाथायबा जोङो जोंनि समस्थिफ्राव जों साखा-फारा जाबाय।